बाथौफुरि बर' जौसिन गेजेरारि फरायसालियाव गुवाहाटी बर' एस'सिएशनआ मेट्रिक आरो जौसिन फरायसालियाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि जालाङो। मख'नो गोनां बाथ्रादि गुवाहाटी नोगोरमानि नायल' जाल' गंसेल' बर' बिजोंनि जौसिन गेजेरारि फरायसालिनिफ्राय देग्लाय एस'स एबा मेट्रिक आरो एस'स आनजादाव 100% उथ्रिसार जानो हायो। 17 मे सनिबारखालि गुवाहाटी बर' एस'सिएशनआ बाथौफुरि जौसिन गेजेरारि फरायसालिनिफ्राय एस'स आरो एस'स आनजादाव उथ्रिसारनाय सा 29 फरायसाफोरखौ आर'नाइ, मान बिलाइ आरो राङारि मदद होनानै बरायो। साथाम टपारनि सेथिनो 10,000, नैथिनो 7,000, थामथिनो 5,000 आरो गुबुन सा 26 फरायसाफोरनो 1,000 राङै अनसुंथाइ होयो। 17 मे सनिबारखालि जालांनाय फरायसाफोरखौ मान बावनाय बे हाबाफारिखौ गुवाहाटी बर' एस'सिएशननि लेङाइ आफादगिरि अरबिन्द सरगियारिया मासि लानानै सामलायदोंमोन आरो बाथौफुरि जौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं किशर कुमार बर'आ बराय बिबुंथि होदोंमोन। लोगोसेनो बे हाबाफारियाव बारग' IAAS आरो आसामनि बारग' AGN स्टेट इनफरमेशन कमिशनार पिनुएल बसुमतारी, कटन मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार गणेश औवारी, ONGCनि बारग' GGM डक्टर जयन्त बसुमतारी, दूरदर्शन केन्द्र गुवाहाटी आरो अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीनि बारग' ADG देवेन्द्र नाथ बसुमतारी मोना बेसेन गोसा बिबुंथि लाखिदोंमोन। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियावनो गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि, कामरुप मेट्र' जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि, बर' थुनलाइ आफादनि गोबां बारग' दैदेनगिरि, ओनसोलनि मानगोनां मेलेमजिबि सुबुं, फरायसा फरायसुलि आरो बिगोमाफोराबो बाहागो लादोंमोन।